मोजाङै रायजो जानो हाथों गथ' गथायखौ लानानै रुजु-रुमु आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयबो जोङो आलो गोजोननि रायजो मोनजाथों बेजोंनोथ' बे थांखिजोंनोथ' जों इसोरखौ मानिदों इसोरखौ जोङो सिबिनांगौ इसोरखौ जों गिनांगौ इसोर होननाय दङ आफा बोराइ बाथौ दङ बेखौ जोङो जेब्लाबो सिखोमानो हाया नंखाय बाथ्राजों बुंनो हाया आरो इनाय खामानिजों मावनो हाया बे मोनसे फोथायनायखौ लानानै जों खामानि मावनांगोन आरो जोंबो जोंनि न'खरफ्राव इसोर सिबिनायाव आं बुंनो लुबैगोन आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जेब्ला जोङो बाथौआव बा थानसालिफ्राव जोङो इसोरनि मुं लानानैहाय आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जेब्ला जोङो सिबिनो जोङो न'खर संसारनि आलो गोजोननि थाखाय बा सुबुं समाजनि आलो गोजोननि थाखाय आरज बिनो जेब्ला जोङो खुलुमनायनि जि मोनसे बा सिबिनायनि जि मोनसे हाबाफारि बावहाय आं खावलायनो लुबैदों आंनि नोजोराव दाबो आंखाल थानाय दङ बे आंखालखौ आं मा नुदों जोङो जोंनि उन्दै उन्दै गथ' फिसाफोरखौहाय बाथौआव जेब्ला जोङो आरज खालामो जोङो लाफानायाव बानाय जानाय आं नुयो गोबाङानो लाफाया जायनि जाहोनाव उन्दै समनिफ्रायनो इसोरनि फारसे सिबिनाय खुलुमनाय आफा बोराइ बाथौनि फारसे सिबिनाय खुलुमनाय बेफोरखौ जोङो समायना रमायना मोसानाय नुथाय